खुलुमबाय। सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो दायो मोननैसो बिथिङाव बा दानि जि मोनसे सनितपुर जिल्लायाव थासारि सोमजिबाय थादों, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल अर्थात बिकेडब्लिउएसि आरो बिटिआरखौ लानानै एसे गोरोन्थि सानलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ आङो जिल्लानि नेहाथारि हिसाबै एसे बेखौ रोखायै फोरमायनो सानदों। जोङो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जोङो फ्राय 7 टाइम्स अर्थात 7 बारसो जोङो मेल खुंनाय जादों जिल्ला भित्तियाव। बेवहाय जोङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौबो बेयाव लिंनाय जादों आरो बिथांमोना नुजाथिदोंबो। बर' साहित्य सभा, एनडिएफबि, जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद, अमेन जास्टिस फराम, लोगोसे बाथौ गौथुम, हारिमु आफाद, गासैखौबो लानानै जोङो फ्राय खनस्नि जोङो मेल खुंनाय जादों आरो एबसुखौबो लिंनाय जादों। मोननै मोनथाम मेलाव बिथांमोना थानो हायाखै, बे गुबुन खोथा। खिन्थु दायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जेरैबायदि बुंबाय थादों जे मिरु इउबिपिअ बा सनितपुर जिल्ला इउबिपिअआ रायजोखौ सोङालासेनो बर' कसारि काउन्सिलाव बिथांमोनखौ लिस्टेड खालामनानै बर' कसारि काउन्सिलाव जुर जबस्ति सोनो नागिरदों होननाय खोथाया एक्सुवेलि बियो नंखाय। खारन जोङो फ्राय इतिमধ্যे आङो बुंदोंआनो, नांगौबा जोङो जायगाखौबो बुंनो हायो। ढेकियाजुलि बिष्णु राभा हाइ स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादखौ लानानै। बताबारि एलपि स्कुल, घुरामारिनि सिङाव थानाय बताबारि गामि एलपि स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादफोरखौ लानानै। घुरामारि रंगमन्स, ज्योति बिष्णु रंगमन्सआवबो जोङो आफाद खुंदों आरो लोगोसे गुवाहाटि बड'लेण्ड भबनाव दाखालि बावैबो गार्जेन मिनिस्टारनि लिंनायाव गासिबो आफादफोरा बेयावबो नुजाथिदोंमोन आरो लोगोसे ढेकियाजुलियावबो मेल खुंनाय जादों आरो बेयावहाय गासिबो रायजो राजानि दल संगठननि मता बेनोमोन, जों बर' कसारि काउन्सिलाव हाबथ'नांगौ आरो जिहेथु बर' कसारि काउन्सिलाव हाबब्लाबो जों ओंखारनो हायो। बेखायनो जोङो सिद्धान्त लादों, जोङो हाबथ'नानै इयुनाव जोङो बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एनअसि लानानै बिटिआरआव जिहेथु हाबनो हागोन। थिग उदाहरन हिसाबै, जोंनि एग्जाम्पल हिसाबै जुदि बुंनो थाङोब्ला धेमाजि जिल्लायाव, मरिगाव जिल्लायाव गोबां बर' रायजो राजाफोरा बर' मिसिं अट'नमास काउन्सिलाव हाबसनना दङमोन, नाथाय बिथांमोना एनअसि लानानै बर' कसारि काउन्सिलाव हाबफैदों। थिग बेबायदिनो मरिगाव, नगाव जिल्लायावबो बर' गामिफोरा टिवा काउन्सिलाव हाबसनना दङमोन, बिथांमोनाबो टिवा काउन्सिलनिफ्राय एनअसि लानानै बर' कसारि काउन्सिलाव हाबदों। थिग बेबायदिनो जोंनिया जि क्राइटेरिया गोग्लैयै बर' गामिफोर दङ, खोला पार्टनि क्राइटेरियाव गोग्लैयै बर' गामिफोरा बर' कसारि काउन्सिलाव हाबथ'नानै बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एनअसि लानानै इयुनाव जोङो बिटिआरआव थांनो हागोनखौ जोङो मिथिदों आरो बियो जोङो गोबां दैदेनगिरिनिफ्राय मिथिदों, मिनिस्टार मनला बिथांमोननिफ्रायबो मिथिदों। बेखायनो जोङो हाबथ'नायखौ लुबैदों आरो अबयसे बे 162 गामिनिफ्राय गोबां ओनसोला, जेरै थेलामारा ओनसोल आरो हयथ' सोरबा सोरबा ओनसोला थानो हागौ। बेखौ जोङो जर जबस्ति खालामनायनि खोथा नङा। बिथांमोना जुदि थानो लुबैयाखै, जेबो नङा, बिथांमोना ओंखारनो हागोन। बियो नट भिलेजआ लिस्टेड जादों, बे बिनि ओंथिया बे नङा दे बिसोरो काउन्सिलाव हाबजोब्बाय। बिनि उनावबो मावनांगौ गोबां दङ। बे सार्भे जागोन, भिलेज नटिफिकेसन जागोन, मण्डलनि दारा सार्भे जागोन, गावबुरानि दारा सार्भे जागोन आरो बे सार्भेखौ खालामाबानो जाबाय, बे अट'मेटिक दानलांगोन आरो इउबिपिअआबो बेखौ दानना होनायनि दायथ' लागोन, जाय ओनसोला बर' कसारि काउन्सिलाव थानो लुबैयाखै। आरो बेखौ मोनसे आं मानगोनां आफादगिरि एबसुनि खोरोमदाव सारखौ क्लियार बुंनो सानदों। बिथांमोना जेखौ इउबिपिअखौ दुसिबाय थादों, इउबिपिअआ बै समनि दुलाराय बर' फरायसालिनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारजोंबो खनले खनले रायलायदों आरो गोबांबार बर' कसारि काउन्सिल लोगोसे मिरु इउबिपिअआ सनितपुर जिल्लायाव फैनानै बर' मोनफ्रोमबो आफादजों खनले खनले सावरायदों। हाबनांगौ होननानै सावरायाखै। दा मा थासारि जाबाय थादों, बेखौसो फोरमायफैदों। बर' कसारि काउन्सिलाव हाबनायखौ खुनु जर जबस्ति खालामफैयाखै, नाथाय जों रायजो राजायासो बेयाव हाबनांगौ, हाबथ'नो लुबैदों। जिहेथु 6 बोसोर जों नेबाय, नेयाखै नङा, जों नेदों। नेनायनि उनाव जोङो। बेखौ थिरांथा लादों। जों बर' कसारि काउन्सिलाव हाबथ'गोन, उनाव एनअसि लानानै ओंखारलांगोन। थ' बे मोनसे आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ क्लियार खालामबाय। रायजो राजा नोंथांमोना बेयाव गोनो गोथो जानायनि खोथा नङा। जाय थानो लुबैयाखै, जेबो नङा, नोंथांमोना थायाबानो जाबाय, भेरिफिकेसन खालामनो होआबानो जाबाय, खोथाया बेनो। नाथाय माखासे ओनसोला थागोन। दा घुरामारि बायदि ओनसोला माब्लाबाबो जोङो क्राइटेरियाखौ बेयाव क्राइटेरियायाव जे गोग्लैगोन, बेखौ नुहराखै। तेजपुर टाउनाव थानाय बर' गामिफोरा जे बेयाव बिटिआरआव हाबगोन, बेखौ जों नुहराखै। बेनिखायनो जों बर' कसारि काउन्सिलाव दानो हाबनांगौ होननानै जों थिरांथा लादों। आरो बेबायदिनो गोबां जायगाफोरा हाबनो लुबैदों, बेखायनो बिथांमोना हाबनायखौ जों आसा खालामदों। आरो हाबाबाबो बिथांमोननि खोथा, बेयाव दुसिलायनायनि खोथा नङा, बेखौ आङो क्लियार खालामबाय। आरो बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो आं मोनसे आरो क्लियार खालामनो सानदों। जोङो जिल्लानि खोला पार्टनि बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जादों। गाहाय नेहाथारि, जिल्लानि एबसु गाहाय नेहाथारि हरिचरन बसुमतारी बिथांजोंबो सावरायदों। बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे आदा, खोला पार्टनि बर' गामिफोरखौ नोंथाङा लिस्टखौ जुदि होनो सानदोंबा होनो हागोन दे होननानै बिथाङाबो फोरमायनायखाय, आरो जिहेथु इलेकसना आसाम सरकारा फोरमायदों खोब खम समनि गेजेराव, नभेम्बर, डिसेम्बर बा अक्ट'बरनि गेजेराव जिहेथु जानो थांगासिनो, बेखायनो बे मोनसे गल्डेन चान्सखौ जों खोमाना लानो जों सानाखै। आरो बेखौ जुदि बोरैबा बोरैबा बारहोनो हायोबा, जिहेथु जों इयुनाव माला हाबगोन खुनु थिरांथा गैया, बिटिआरआवबो गैया, बिकेडाब्लिउसिबो गैया, बेखायनो जों बेखौ बेयावनो हाबथ'गोन होननानै थिरांथा लाबाय। आरो बेखिनिखौ क्लियारिफिकेसन आं जिल्लानि इउबिपिअनि गाहाय नेहाथारि हिसाबै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।